दाख्लिनो गारखादों इखौहाय आरो लानो थोनायखाय आं गोदान लाफिनदों मोजां सोंदोंलै न'दा जाबावगोन नुबाय जोंनि बर'नि माखासे माबायाव बिराद गाज्रि सोलिगासिनो दङ गावनि फिसाखौ बोरै बुथारनो हाखो खास्रि बिस्रि आरो गावनि जन्म गथ'खौ बोरै मा खालामनो हाखो बेखौ आंबो सिन्था खालामो जोंनि बर'नि गेजेराव अनेक जाथाय जागासिनो दङ नुदोंबो खोनादोंबो जों गामि सिङाव रायजो जाग्राबाबो जोङो दानि ससियेल मिडिया माबाजों माखासे माबाखौ मिन्थिगौ आरो मिन्थिनाय हिसाबै जोंबो एसे एफा एनैखौ माखासे माबाखौ जोंबो गाज्रि मोननानै थायो आरोखि बे जाथावा जोंनि बे बर' जोंनि माबायाव बा जोंनि बे दानि संसार आरो दानि जोंनि माबायाव जाथावथारा बेफोरबायदि जोंनि धोरोमनि मानसि नङा दा खोमालै बे बियो आंनि आन्दाजाव ख्रिस्टान ख्रिस्टान आरो सानजानि मानसि जानो हागौ हयथ' ओरै उदालगुरि बोरदोन रायलायोना मोनसेया ओरै एसे चिरां साइड बा उदालगुरि साइडनि जानो हागौ गावनि फिसाखौ बुथारनो हानाय सम्भब नङा सासेखौ गारनानै आरो सासेखौ बुथारबावबाय दा बेफोरबायदि जाथाया जाथावा बुंनो थाङोब्ला दा आंबो सिन्था खालामो जों थारमाने बिदि जाजानो लुबैया जोंनि बर' माहारि बर' हारिनि मानसिफोरखौ जानांगौ मोजां साननाय हनाय थिग जानांगौ आरो गावनि गोसोखौ लोरबां खालामना लानानै आरो गावनि फिसाखौ फिसायनि दाय बा बिसिनि दायाव मिलायनानै जानायखौ जों लुबैयो दा गाव साननांगौमोन जे गाव जिबायदि जाबाय गावनि गोरोन्थि फिसाखौथ' गालांनांगौमोन ना बियो गाव थैनांगौमोन मानो फिसाखौ बुथारगोरखो दा बेनो मोनसे खोथाया हयथ' फिसायखौ दुखु मोनबाय फिसाखौथ' दुखु मोननाङामोन औ दा फिसाया जेनेबा मोदायनि समान उन्दैनिफ्राय जेनेबा बिमा खांबाय बिफा सोरजिबाय खस्थ' मस्थ' बे फिसा सासेजोंनोबा संसारखौ मोजां सोलिलांगोन होननानै साननानै जोङो आरो बिसोरो माने फिसाखौ जन्म होबाय जिखुनु मोजाङै मोजां खालामनांगौमोन दा रायजोआ माबा मोनसे खोनानायाव गाज्रि खालामनायनि गेजेराव थेवबाबो बेखौ कनसिडार होनायनि गेजेराव फिसाखौ मोजां मोजां खालामनानै गाव माबा मोनसे टारगेट लानानै जाफुंसार होनाय लाइनाव थानांगौमोन आरोखि जुदि गाव थैयोबा थैनो हागौमोन ओमफ्राय मानो फिसाखौ बुथारगोरखो फिसाखौ जिबनावबो मानो आलाय सिलाय खालामखो बेफोरबायदिखौ जोंनि माबायाव जों माने मोजां मोना आरोखि जोंनि बर' हारिनि माबायाव गुबुन हारिबाबो जों गाज्रि खोनायो बेफोरबायदि लाइनाव फैनो नाङा दा आरो फिसाखौ जुदि बुथारलायनायबाथ' बिराद सम्भब बिराद गिदिर माबा जाहैबाय बे जोंनि माबायाव जाथावथारा आरोखि दा जों मोजांखौ लुबैयो थारमाने बे जिनिसा माने जोंनि माबायावनो थानो नाङा आं बेखौ लुबैयो सापस माने आं मोजांखौसो लुबैयो आरोखि बिराद गाज्रि जाथाय जालांदों जाथाया बर'आव बेनो फार्स्ट टाइम फिसा बुथारनाय आरो बेबो सासेल' नङा सानै बुथारनाय दाख्लैनि सिगांनिखौ होनबाय बे हिनजावा लानो आं गारनो थिनदों लाया होननानै आरो दा नै दा सासे गथ'खौनो खांनानै बुथारबावबाय अब्ला बिनि गोसोआ बे हिनजावनि गोसोआनो माने बेहा बे हिनजावनि गोसोआनो डेन्जार माबायाव दंखायो आरोखि बिनि खर' मेलेम सेन्टिमेन्टाव गासिबो माने संसार जानायनि लेभेलाव गैखाया बियो थारमाने फिसायखौबो दाय मोननाय फिसायनि दायावनो फिसाखौबो बियो सानस'हायैयाव माबा मोनसे खालामनानै गथ'खौ गाज्रि बेब'हाराव खालामनानै फोथैना लानायनि बेब'हार बे सोलिनानै थाबाय आरोखि दा बेनो गाइसमोन भिडिअआ जोबजासिम नायलांबानो जाबाय अननानै मिस्टार जौ फाग्ला बिटिवाइ ब्लगनिखौ ओमफ्राय बिथांमोना नायलांनो हागोन सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामला बुजिलांनो हागोन बिथांमोनाबो नायलांदो लाइक खालामहर कमेन्ट खालाम जाहाथे माने बे इयुनाव बेफोरबायदि दाजाथों बर'आ जों मोजां लुबैयो गुबुन हारिया जाथों बा गुबुन हारिया जों जेबो फोलाया जोंनाल' बिदि जानो नाङा मानो बिदि जाखो दा इसिबां ससियेल मिडियायाव भाइरेल जानाय लासिनो सानै गाहाम गथ' बुथारनाय अब्ला बे हिनजावा मा जागोन जों बिदिखौ गावबो मुलि लोंनानै थैनो होनबावबाय जों बिदिखौ लुबैया बेफोरबायदि जायो जोंनि हारिया बिदि दाजाथों बेफोरबायदि जानाङा ना जोंनि बिमा बिफा हिनजाव माहारि बा हौवा माहारिनि गेजेराव बेबायदिया सोलिनो नाङा गथ'खौ खांबाय जेखौ बिदि सानै साथाम बुथारनानै लानाय मानि दायाव बुथारखो बे बिसारखौ जोङो नागिरबाय थालांगोन आरो जोङो बे गथ'खौ जों बिदि जानो लुबैया आरो जानाखि गाव थैगोन होननानै बा फिसाखौसो बुथारनानै गाव थैया बा गाव थैनानै फिसाखौ दोनगोन मोनसे माबा थानांगौमोन दा गावनि दाय ना फिसानि दाय जोंबो
बुजिनो हाला सानजानि मानसि जाहैबाय चिरां मा उदालगुरिनि बा बाक्सानिबो जानो हागौ जाहाथे बिनानाव बेबो बिदि दाजाथोंसै दिनैनिफ्राय आरोखि जोंनि बर' हारियाव माने बिराद माबा जागोन आरोखि गाज्रि रेकर्डआ सोलिबाय थालांनो केसाथ' जाखासिगोन बेहा जागोन बुथारबाय नालाय सन्थुष्ट जागोन गावनि असे आंगो फिसाखौनो सानै गाहाम बुथारबाय बे जागोन या सन्थुष्ट आरामसे बे केस लेभेलाव फैगोन आरोखि बेहा दा बेखौ बायख'नायाव सोर बायख'गोन आरो सोर मा खालामगोन अनसायनाय दंना गैया गावनि सायाव गाव बेखौ बुजिस'नो हाला जाहैबाय बबे खेथ्रआव बा गावनि माबायाव मा दाय मावफ्लांखो बेयो उनावसो बुजिबाय थासिगोन बा दा फिसा बुथारनाय सम्भब डेन्जार दा बेनो बयबो जोंनो हौवा माहारियानो बेसेबां दुखु मोनदों बेफोरबायदि जानाङामोन मानो गावनि असे आंगो फिसाखौ मानो बेफोरबायदि आलाय सिलाय बुथारनो हाखो नङा होमबा औ दा बेखौ जों लुबैया जोंनि लेभेलाव जोंनि हारि माहारि बा जोंनि माबायाव जों बिदि लुबैया आरो बिसोर बिदि फैनो नाङा ना ओंखामानो रसा नांखो ना ओंख्रियानो रसा नांखो दाथ' रावबो रसा नांनाय माबायानो गैला केपासिटिया गोदोनि बायदि दा मावना जानो रोंजोब्बाय गोदो जानाखै थाइसे थाइनैबाबो हाजिरा मावनानै जाबाय माइरं सेरसेबाबो लाबोनानै जायो रावबो रसा नाङा मानि थाखाय बेफोरबायदि जाखो दा आं सानो दानि मानसिफ्रा जोंनाव एसेबांनि गलाम माबानि माबा गैला बेनाव बिमा बिफा बिहाव माबा हिनजावनि न'खरनि बा हौवानि न'खरनि माबा मोनसे दिक्लार लायाखै नामा दा आंनि साननायावथ' बे लानायनि माबायानो गैखाया आंनि दा नुहुरनायाव आरोखि बियो जुदि गावनि फिसाखौनो बुथारलानायनि लाइनाव फैबायबा बुथारलानायनि खर' आरो मेलेमाव बियो जुदि सोलिबायबा बिहा बिमा बिफानि बुजायनाय बिमा बिफानि माखासे धन सम्पति बा बिमा बिफानि बा फिसायनि साननायानो गैखाया आंनि नुहुरनायाव थारैनो जागोन बेफोरबायदि जागोन गाव जुदि थिगमोनब्ला फिसा सासे बा सानै खांनानै जुदि संसार जानो गोसोमोनब्ला बे दिनै बिदि सोलिनाङामोन बेखौ आं गाज्रि मोनदों आरो आं बेखौ बुजिनो हाहरबाय बिनि गोसोआ माने खुनु माबा गैया आरोखि मा होनो बेखौ बुजिनायनि माबायावनो गैखाया गावनो साननाय हनाय मेलेम गाव गोसोजों बुजिना लानाय दहाय नुनानै बेबायदि गैया आरोखि गाबनो ओंखारलायदां हयथिसे आंबो सानदों आंबो नुनायाव बिराद माने दुखु फैदों सिन्था फैदों बे मोनसे जारिमिन बिनि माबायाव आरोखि दा जों बिदिखौ लुबैया मोजां सोलिनांगौ जानांगौ संसाराव लाइफआव मोजां फैनांगौ आरो बेबायदि हिन्जाव माहारिया अख्रा गोसोजों हिन्जाव माहारिया हौवा माहारिखौ बेफोरबायदि सोलिलांनो हाया जिबनावबो हानाय नङा आरो जानायबो नङा आरोखि बेखौ आङो मोजांखौ लुबैयो रायजोफोरा आं बेखौनो बुंनानै नोंथांमोनखौबो एसे माने मोजाङाव सेन्स माने जायो आं बेखौ बुंनानै माने खालामो आरोखि जों दा दोनथ'नाय जासिगोन गायसिमोन दा जोबजासिम भिडिअखौ नायलांबानो जाबाय स्क्रिप्ट खालामनाङा स्क्रिप्ट खालामोबा नोंसोर बुजिनाय नङा बेफोर बोरै जायामोन जाथाया जोंबोथ' आमागामासो जाबाय ओरैहाय सिमा मोनहाजोबा ओरैहाय सिमा मोनहाजोबा दा भिडिअखौ नायबानो जाबाय फिसा बुथारलायनायनि खोथा आजां बेथ' फिसा केस जानाय नङा सानै गाहाम फिसाबाव सासे जेबो होनबावलासोमोन दा रायजोफोरजोंनो बेफोरबायदि जालायलायबाय बिमा बिफा थं गैयैयाव बिदिनो बिमा बिफा सामलायनो हायैयाव बेफोरबायदि जालांबाय दा जों दा बेखौ बुंनानै दोनथ'लायनोसै गायसिमोन जोंबो दे नोंथांमोनाबो बुजिलायदो माने जों मोजांखौसो लुबैयो थिग जोंनि बर' माहारि हारियाव माने मोजाङाव फैनांगौ दे बिदिब्ला नोंथांमोनाबो एसे माबा खालामलायबानो जाबाय